क्लीं फचे आलो नोंनि नेरसोनखौ लांनो गोहो गियान होदो आफा अनसाय हरदो नों अबं गसाय। नों थांफैलाय
दाहालफोरखौ लाबो बन मोनाखैबा गाहेन दे आरो सासे सासे हमफादो एसे फोथौबाव दालायखौ थख' गोलाव जोंनो berai batu ring ring king putsi आथिं सोमावदों बियो दैखौ माब्रैखौबो जानानै नोंनि आंगो फिसाफ्रा बयबो ज' मोजां फिसिङाबा जानाय नङा।